Hello लोगोफोर नोंथांमोना गिबियाव आंनि बे S.Vlogger boy चेनेलाव बरायनाय जाबाय स' नोंथांमोना नायगासिनो दं S.Vlogger boy स' नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय बै भिडिअआनो जाहैबाय माने जोंनि गामिनि LP स्कुल ओरै दं नै LP स्कुल दं नै बे LP स्कुलाव गोबाव समनिफ्रायनो माखासे जोंहा आर्टिस्ट मेना स्कुलखौ डेक'रेसन खालामबाय दं माने आर्टिस्ट माने सावगारि एरबाय दं आरो स' नोंथांमोननो आं बेखौनो दान्दिसे गुसुङै भिडिअ दिन्थिनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय स' नोंथांमोना नायलांबाय था ब्लां ब्लां सिङाव हाबना देखायनोसै दाना एबार स' नोंथांमोनना सिङाव हाबना देखायनि नै ओरै बाउन्डारि ओरै दं बाउन्डारि ओरै सब ओरैबो सब बाउन्डारि नै गेट स' जों गेटखौ निफ्राय डाइरेक्ट हाबना नायगोन सिङाव बाउन्डारि ओरै गोजा ओरै बे बाउन्डारि दं सब बाउन्डारि ओरै फिल्ड बेफोर सब फिल्ड गोजा आरो ओमफ्राय जों सिङाव हाबना खोन्थागोन सिङाव नोंथांमोननो खोन्थानि माबायदि सावगारि एरनाय दं आरो माबायदि एरबाय दं आरो स' नोंथांमोननि गेजेराव दिनै दिन्थिजोबनि जोंनि बे ताजुनिया बड' LP स्कुल बाउन्डारि सब बेफोरो नै बियो साननैसो थाना मा साननैसो नङा आरो जेनेबा लासैनो एमइ स्कुल जानायनि खोथा दं ओमफ्राय LP स्कुल स' नै नायदो LP स्कुलखौ नायना ला नै माबायदि जोंनि ताजुनिया बड' LP स्कुल नैयाव लिरनाय दं नै साइन बर्डआव ताजुनिया बर' गुदि फरायसालिनो ताजुनिया बड' LP स्कुल गायसननाय नै इं 1980 माने 1980 गामि ताजुनिया लासो समकं सोलोंथाइ खोन्दो मुरखं सेलेक सनैयाव नुबाय आरो सिङाव खोन्थानि र' हाबनानै ब्लां ब्लां खोमसि जादों आरो इयाव एसे लाइन गैया नालाय एक्सुवेलि जाहांजोब्बायानो दासो लाइनाव फैजोब्बाय एसे साफानो ओरै नै माबायदि एरजोबदों नै बेफोरखौ सब एरजोबदों दान्दिसेनि उनाव आं एरगिरिखौ खोन्थागोन दा खोन्थाथ'आ र' दसे उनाव खोन्थागोन आं फारसेनिफ्राय एरनायखौ खोन्थाग्रोजोबनि नै बेखौ नाय ओरै दं नै सब बेफोर लिरखाजोबनाय एक्सुवेलि बेखौ मा होनो फटक बायबा मोनो खिन्थु फटकखौ बाहायस्लाय डाइरेक्ट इयाव पाक्कायाव डाइरेक्ट लिरनानै जादों नै बेफोरखौ नै बेयाव नै खख' दं ओमफ्राय नै ओरै नांगोल एकदम जंगाल बायदिसिना आरो बर'नि बिराद दङ आरो जेनेबा ओमफ्राय ओरैबो नै स्कुल फरायसालिखौ सिबनाय साफा खालामनाय ओरैबो दङ नै मा होनोमोनलाय बेखौ जथा मा होनोमोनलाय जथा ओमफ्राय जाबस्रिं ओमफ्राय खाम सेरजा बर'नि बिराद गुबै बुस्थु दं आरो इयाव एक्सुवेलि डाइरेक्ट पाक्कायाव एरखानाय ओमफ्राय नै ओरैबो दङ नै बायदिसिना लिरनाय आरो स' बिदिनो नुदों नै सब बिदिनो लिरजोबनाय गोजा ओरै सब बिदिनो बेकग्राउन्डआव लिरजोबनाय गोजा माने पाक्का नैयाव दं नै कनकलता दं नैयाव कनकलता स' फाइनालि बिराद मोजां नुदों एक्सुवेलि बिराद मोजां एरना होबाय एरगिरिया बेखौबो ओरैबो दं नै बायहेरायावबो जा मोजां खोन्थाजोबगोन आं र' ओरैबो एरबाय दं आरो र' दान्दिसेनाव नुगोन स' नै बाहेरनिखौ नाय नै बाहेरनिखौ नुदों नै बे माने बे बाहेरनि जिङाव आरो जेनेबा नै नायना लादो बोरै नै नायना ला गोजौआवबो दं नै माबा दावराइ मैदेर सेसा माबा मोसा मुफुर मा दंसै आरो नै सब बेफोर एरजोबखानाय आरो बेनो देनजार एरखायो एरग्रायाबो फाग्लासो नायदो नैयाव बिबार दं नै सब बिबारफोर दंजोबो
हेल' लोगोफोर नोंथांमोन आं दा सिङाव फाइनालि हाबनानै डाइरेक्ट खोन्थाथारनोसै मेन सावगारि एरगिरिखौ स' जोंहा बोरै हरै गैया ओरै दं नै ओरै एरबाय दं ओइ गोजौ गाखोनानै एकदमबारे नायदो ब्लां ब्लाङैनो नुदों ओइनो गोजौआव एरबाय दं नै एरगिरिया हाय होना होदो खेबसे हाय होहरलायब्रा नोंबो बिनो एरखायो सोरबाफोर एरनोबा इनभाइट खालामजायो नङा होमबा जुदि बहाबाफोर बेबायदि बांसिन मा हाबा हुबानिथ' खालामोना हाबा हुबानि तारमखल बायदिसिनाबो हायो जोंना ओंखायनो माने सोरबाफोर मा अबावबाफोर इनभाइट खालामबा खालामजायो बिहि बिखायो आरो जोंना ओरै दं सानै फंबाय राजु माबालाय नोंसा राजु स्वर्गियारि ओरै दं मा नाममोनलाय कृष्ण स्वर्गियारि स' फंबायमोना आंनि उन्दै उन्दै बे स्कुलावनो फरायना थांनाय बिथांमोना एकदमबारे गाजोला सेंग्रा गोजा बे स्कुलावनो फरायना थांनाय बिसोरबो ओंखायनो सावगारि एरनानै नायफैदो आरो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं जोबनायाव आरोबाव फिन आंनि बे S.Vlogger बय चेनेलाव बरायना लाफिननाय जाबाय स' नोंथांमोननो आं बेखिनिखौनो गुसुङै भिडिअ लाना फैबाय नोंथांमोनखौ आं जोबनायाव बेखौनो मोनसे खावलायोदि नोंथांमोना जुदि सोरबाफोर जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा आरो लोगोसे गोदानै फैनायब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो लोगोसे बेल आइकनखौ बुथुमना ला मानो होनबा बेफोरबायदिनो गोदान गोदान फैनाय भिडिअआ नोंथांनिसिम सिगां सौहैनो हायो स' नोंथांमोनखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामबाय नोंथांमोना जेसेबां सापर्ट होगोन आंखौ एसेबांनो आंबो जौगागोन नोंथांमोना जेसेबांनो आंखौ सापर्ट होबाय थागोन एसेबांनो नोंथांमोननि गेजेराव मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आरो लोगोसे आङो हानायमानि नोंथांमोननि गेजेराव इन्टारेस्टेड भिडिअ लाबोबाय थागोन स' नोंथांमोन आं दिनै बेखिनिखौनो भिडिअ बानायनानै दिन्थिनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन बाय बाय